जोङो जोबोद बाख्नायथावना बे जोंनि थाखाय आगोलाव जोङो चिफ मिनिस्टारफोरखौ बेबायदि माने खनले जोङो मोननो हायामोन किन्तु UPPL आरो BJP सरकार जाखांनायनि उनाव प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनै आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जोंनि बे बिटिआरआव मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानांगौनि थाखाय दिनै बिथाङा गोबां खामानि मावगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन आरो बेबादिनो फैबाय थानाय जे लकसभा इलेक्सन बेयावबो जोङो UPPL BJP जोङो जथायैनो खामानि मावनानै जोङो जोंनि बिजाथिखौ देरहासार खालामगोन दा बिनि थाखायबो जोङो ज'यैनो खामानि मावलायगासिनो दङ स' जोङो बाख्नायो जे दिनै आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा जोंनि बिटिआरखौ जे एथ' इम्परटेन्ट होदों बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथावना आरो बाख्नायथावना जोङो बिटिआर बासिनि जानानै बिथांखौ रोजा साबायखर बावो आरो मिजिंथिदों जे फैबाय थानाय समाव बिथांनि मावनो लानाय हाबाफारि आरो जोंनि बिटिआर सरकारनि जे माखासे मावजानांगौ खामानिफोर दङ बे गासिबो मोगथां महर मोनगोन जिहेतु दिनैहाय नैबे बलामगुरि ITI बिल्डिं कनस्ट्राक्शनखौ बिथाङा अपेन खालामफैगोन बा खिथा होफैगोन फारसेथिं जोङो गुबुन फारसेथिं नुनो मोनो जे गुबुन फरायसालिफोरावहाय स्टुडेन्टआ गोबां आरो माखासे फरायसालिफोरावहाय फोरोंगिरिया खम बिनि जाहोनाव गोबां जेंनाफोरखौबो जोङो नुनो मोनो दा बैफोरनि बिथिङावहाय सारा मा फोरमायगोन बे बिथिङावबो जोङो बेखौनो बुंगोन जे फरायसालिफोरखौ लानानैबो जोंनि बिटिआर सरकारा जोबोद गुरुत्त हखारै खामानि मावगासिनो दङ जोङो बयबो मिन्थिगौ जे एजुकेशन डिपार्टमेन्टआ दिनै जोंनि मानगोनां चिफ बिटिआरनि प्रमद बर' सारनि आखायावनो दङ दा बिथाङा दिनै गोबां माखासे बिटिआरआव थानाय माखासे गोग्लैसोनानै थानाय माखासे स्कुलफोरखौ रिपेयारिंनि खामानिखौ मावगासिनो दङ आरो बे हाबाफारिया कन्टिनिउ सोलिगासिनो दङ दा आरो फैबाय थानाय समावबो बेबादिनो जेसेबांनाखि बेबादि बायला जिला स्कुलफोर दङ बेखौ रिपेयारिं खालामनाय जागोन बिनि गेजेरजों मोनसे मोजां आबहावा बा बेबादि सेटआपखौ जोङो मोननो हागोन दा बेवहाय गुबैयै दिनै जे चिफ मिनिस्टारा बेवहाय फैनानै खिथा होफैगोन बिनि गेजेरजों बाख्नायथावना बेनो जे जोंहा गोबां ड्रप आउट माखासे फरायसाफोर दङ दिनै सोरबा क्लास 8 पास जानानै ओरैनो ड्रप आउट जानानै थाबाय सोरबा मेट्रिक पास जानानै ड्रप आउट जानानै थाबाय सोरबा 10+2 ड्रप आउट जानानै थाबाय दा बिथांमोना बेबादि गिदिर साखरियाव एप्लाइ खालामनो हायाबाबो बे स्किल ट्रेनिं लानायनि गेजेरजों बे कनस्ट्राक्शन स्किल ट्रेनिं लानायनि गेजेरजों बिथांमोना गोबां जायगाफ्राव बेबादि गावखौनो एबजर्ब खालामनानै लानो हागोन आरो गावनि थांनानै थानायनि राहा लामाखौ बिथांमोना खालामनानै लानो हागोन बे समावहाय जोङो नैबे बलामगुरि ITI कलेजनिफ्राय जे दिनै हाबाफारि लानाय जादों बे हाबाफारियावनो बिथाङा आसामनि CM हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा नुजाफैगोन बेफोरनि बागै बा एजुकेशननि बागै जोङो नैबे समावहाय गोबां बाथ्राफोरखौ मिरु UPPLनि नेहाथारि समनाथ नार्जारि बिथांनिफ्राय जोङो नैबे समाव मिथिनो मोनबाय गसाइगावनिफ्राय सदिप नार्जारिनि खौरां एसेनोसै दुर्गा फुजानि धामाका दखना डिजाइन दखना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दखना गेमस्रि गाननाय दखना मिथि गाननाय दखना थाइलेण्ड दखनानि धामाका दखनानि डिजाइन दखना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दखना गलायाव मोननो हागोन नोंथांमोना गेमस्रि गाननाय दखना मिथि गाननाय दखना सिखिरि दखना आर'नाइ दखना आरो थाइलेण्ड दखनाखौ हलसेल रेटआव बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दखना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दखना नोंथाङा दखनानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दखनाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया रयेल बड' हाब दखना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दखना फालांगि खालामनोब्ला 9957383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन